Hello lwgwpwr, नोंथांमोननि थाखाय आं दिनै गोदान ब्लग लाबोदों। नोंथांमोननि बे ब्लगानो जाहैबाय आं मा मावो मा खामानि मावो नोंथांमोननि दिन्थिनो थाखाय आं बे ब्लगखौ बानायदों। अन्नानै जोबजासे नायलां आरो मोनसे नोंसिनाव खावलायो दि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामना ला जाहाथे आं जेब्ला गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो नोंसोरनियाव सहैयो। आं दा दंफैयो सासे माहाजोननि न'आव। आं हाउस वायरिं खालामो, खामानि मावो। बे न'खौ दिन्थिनोसै आंनो मोनसे बिल्डिंआव दंफैयो। नै बिजों नायनो हागोन बेनो सासे माहाजोननि न'। बे बिल्डिंआवनो आं खामानि मावफैदों। 3 थाला बिल्डिं। हरैबो दंहैयो बै सासे माहाजोननि हनै बैयो गुबुननि। जोंनि बेंटल टाउनखौनो होनदो, टाउना जाहैबाय। बिल्डिंफोर लुगासिनो दङ जोंनि बेंटलावबो। थ' बिदिब्ला आं नोंसोरनो दिन्थिनोसै आंनि हाउस वायरिं खालामनायखौ। नै बेनो जाहैबाय। बेयाव सुइच बर्ड मोनसे थागोन नैबे लाइटनि आरो बै ससे खान्थादों नोङो बेनो मेन लाइन थांदों आरो नै ओरै थांबाय बियो बै मोनसेनिफ्राय ओरै फैबाय मेन लाइन फैबाय ओमफ्राय नै बेहाय मेन लाइन थागोन। मेन लाइन माने MCB बक्स थागोन आरो बेहाय बेनिफ्रायनो साप्लाय जाजोबगोन आरो। नै बेहायबो मिस्ट्रि बाहाय दङ नै। एबारे जाबाय बिथाङा मिस्ट्रि प्लास्टार होदों नै। ओरै मावखांबा बैयाव बाल्ब थसे होबाय नै ओमफ्राय ओरै फैबाय नै बेवहाय मेन लाइन जाहैबाय जइन आरो नै बेयाव मोनसे दङ फायखाना न' बियो। फायखाना रुम मोननै दङ ओरै मोनसे नैबेहाय मोनसे ओमफ्राय बाव मोनसे। नैबे सुइच बर्ड जाहैबाय। नै बिथाङा हेड मिस्ट्रिया बेनो आसोला जोंनिया दारिया बाहाय। बेनो मावदों बिथाङानो बे बिल्डिंखौ। এই যে এফালে একজন আছে কাকা ভালো না नैबेयाव लाइट दङ मोनसे बाहेरानि जाहैबाय ओरै थांबाय बियो बिराद गोजानथार ओइजोंथार। दे आं नोंथांमोननो दिन्थिनि नै बिथाङा दखानदारानो लाजिदों जोङो। सिङाव हाबलांबाय नैबाव मोनसे बेयाव सुइच बर्ड थागोन बाहेरानि जाहैबाय बियो। ओरै थाङै थांबाय नैबाव लाइन मोनसे दङ दरजा मोनसे थाबाय ओमफ्राय नै बेहायनो बेयाव माबा थागोन जाहैबाय कन्जुमाराथ' बैयावसो बैनिफ्राय बो लाबोगोन बेयाव कन्जुमार थागोन बेनिफ्राय साप्लाय जाजोबगोन आरो गासिबो। थ' बिदिब्ला आंना लेबारफोर दङ फंबायफोर बिसोरखौ दिन्थिनोसै आं नोंसोरनो। नै सिङावबो मावजेनबाय बे गोजौआव थाबा बैलाय नैबे सिलिं रस फांखा थागोन बेवहाय ओमफ्राय नैबाव सुइच बर्ड थागोन जाहैबाय। ओरै थांनानै बेयाव लाइन मोनसे बेयाव सुइच बर्ड थागोन बे बाथरुम ओमफ्राय बियो किटचेन दाबो कमप्लिट जायाखै एसे नांबावगौ 2-3 घन्टासो नांबावगोन। नै सिङाव दङ फंबायफ्रा नै मावगासिनो दङ जोंनिया ओरै नावसाय लाजिदों दा हनै सासेयालाय बोरो आयौ मा माला एकदमबारे नै होंगो दोंगो बाखा नै बोरो नै वायरिंआबो दामि दामिबो ओंखारदों बुस्थुफ्रा नै डेन्जारखा बिराद दामि दामि। नै गांनोसै आसोला आरोबाव बेखौनो मडुलार बर्ड ओमफ्राय नै बेनो जाहैबाय बेयाव सोयो आरो बेखौ नै बेखौ ओरै खुलियो नै बेयाव गुदुं दङ नै बेखौ खुलिबाय बेखौ खुलिबानो थल' गबाय नै ओमफ्राय जाहैबाय बेयाव सोगोन जाहैबाय नैबे सुइच जाहैबाय ओमफ्राय बे जाहैबाय सकेट ओमफ्राय बे जाहैबाय रेगुलेटर फेन रेगुलेटर फांखानि साखा होनो ना मा होनो
बेखौ सोगोन जाहैबाय बेयावहाय जिखुनु मोनसे सेट खालामसिगोन आङो नै सोयो नैबो गुदुं दङ फिसा फिसानो नै बेयाव ओरैहाय नैबे गाहा दं आरो बे गाहानावबो सोयो आरो ओरै सोबाय मोनसेखौ नारसोग्रोबाय बिनि उनाव ओरै मोनसेखौ नाबाय जाबाय दा ओमफ्राय बे सकेट नै बे सकेट बेखौ सोनोसै नै सकेटआव बेखौबो बिदिनो सोगोन बेखौबो नारसोबाय ओमफ्राय दायो फांखानि सुइचखौ सोसिगोन नै फांखानि सुइच जाहैबाय आदसा बिसोरो लाइटनि सुइच नांबावगौ बिराद दाम गोसा बियो जोरोबो जोरनाया दाम नालाय जोरखागोनबो बुस्थुआबो लाइट मोननैनि जाहैबाय ओमफ्राय फांखानि सकेटनि नै बिदि नुबाय आरोखि मोनदों नै उल्था जाबायलै बे ओरै बख'फिननांगौ जागोन बेखौ बख'नांगौ बेलाय बबाय उल्थालाबो जायो जानायालाबो उल्था फाल्था जागोन आरो कानेक्सना बेल' बाथ्राया आरो मा खालामबावनांगौ माबा दंबावो नामा दा वायर होनोसै नै बेहाय कभारफोर दंबावो नामा कभार दङ नै बेलाय बे सोगोन नै दा Jadi, खामानिया कमप्लिट जाबाय रायजोफोर नै आं दा दिन्थिनोसै नै सिङावहाय ओरै साइडजों र' नायदो नै बाथरुमाव लाइट जोंबाय नै आरो नैबेवहाय फायखाना सुइचआ कमप्लिट जाबाय नै आरो ओरैबो जाबाय नै बिदि नुयो रायजोफोर आरो नै लाइटआ जोंबाय आरो फांखानि एसे थाबाय मालिकआनो उनावसो लाबोना होयो नालाय समबाराव मावना फैनायसै आरो ओरैबो कमप्लिट जाबाय नै बेयाव मालिकनि बाथरुम जाहैबाय नै बिदिनो गिजारनि थागोन लाइटआबो मोनसे जोबनायावहाय MCB फिटिंआबो जोब्बाय होमब्लाबो नोंसिनो दिन्थिनायसै आं मारिनायखौ जोबनायावहाय थ' नैबो मोनसे माबा दङ नै बारान्दानि लाइट नैबे जाहैबाय दैनि आरो बाव जाहैबाय खाथक नै बेनो नै मेन लाइना बैजों फैबाय बाहेरानिफ्राय फैनानै नैबाव हाबफैबाय आरो नै बेनो आरो नै MCB बेयाव साप्लाइ बेनिफ्राय साप्लाइ जासिगोन आरो दायो नै बेखौहाय लागायनोसै MCB कभार जाहैबाय नै बेहाय बेयावबो लागायनोसै आङो नायदो बेखौ ओरै सोबाय दा बेखौ सिक्रु मारिनोसै आरो सिक्रुआबो नै फिसा फिसानो सिक्रु मोननै दङ
ड्राइभारा मा थाखो नै ओइबासो थाबाय नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन बिदिखौ मावना जानो हायोब्ला बेबो बिराद मोजां फैसा दङ साख्रियाबो हास्लाबा बिदि खामानिजोंहाय खिन्थु खामानिखौ होनो नागिरा आरो बर'फ्रा बेल' आरो माने हारसाफोरखौल' गोरों सानो आरो बर'फ्राखौ गोरों साना रोंलाबो रोङा सानो आरो दाउट थायो आरो खिन्थु बर'फ्रासो साबसिन मावो आरो बेखौ ओरै खालामनोसै नै दायो बिदि नुबाय स्टान्डार्ड बरियासो आरो नैबो दै पाइप सोदेरना होदों एसे जाहाथे वायरा गरम जानानै खामि बायदि दे लोगोफोर बिदिब्ला दिनै एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो चेनेलखौ आरो कमेन्ट खालाम बिदिनोसै दिनैहाय दे हामबायसै